rally खायलायबानि सिगां जों जोंनि सिनियर लिडार दङ जोंनि ब्लक कमिटिनि बिरबामा थानांगै एडभाइजर कमिटिनि सदस्य बानि खोबै जों काउथायजाथायनि जेंनानि बिथिङाव दिनै साउथ बुरामुरानि बिसिबा जों rally खायलायनाय हायनोबाङै जों बानाखि सिसा जराया फानाय जोंनि सिनियर लिडार न ककिसि सा थायनि नारमानि आगला जोंनि बाय rally जेंगासिनाय हसेबानो दिनै बाय rally खायजानाय इंकामावहाय जोंनि बसकां फायनाय 12 तारिखआव आरतलाव जोंनि मास गेदारिं दङ जोंनि लोगो कुटुम पान्डा हसेबानो आरो थांगानि बाङै कपि लायमानि बनानो किसिया जरानि बिथिंखै काउनारनाय जोंनि सिनियर लिडार जोंनि आमल बाइक मल सामना जराया फालखौ साइथानि सावनि बां जतन बुंनायनि हामाय रबाय ओंखाय जों दिनै साख्लाय मोनखाय दिनै त्रिपुरा मथानि नभेम्बर 12 तारिख दिनै बिराद आगरतला 8 टबल माजो दिनै कुटुम्बानि जनसभा दङ आइनि बाङायनो म साख्लाय मोनहा आइनि बाङायनो जतन कबागो दिनै महाराजा प्रदुस किशोर मानिको बनि फानबाय जतन जों बना थान साख्लायै फानबाक साख्लायै जों याप्रि सेगै दिनै ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बाङै जों बना आदाय खायनि बाङै आं जतन लगेरनानि आं गुबाय फानबायनो आं जतन कबगै बिस्कां नभेम्बर 12 तारिखआव जतन फाइनानि बाङै बो आं कबगो आसे जरातेनो आंनि कम कथा हामबाय Dini buba gerani mutu awo tak kelai situng Sini buba gerani ima Dini mekang heng situng Sini buba gerani mutu awo tak kelai situng Sini buba gerani ima Dini mekang heng situng Cuma kali jangan Lo como rei tangka Cuma tanggai tangai ro Lo pani serai melangka Dini buba gerani mutu Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di prasa ayo lotung Di prasa ayo lotung Dini matai no maro nai Dini matai no maro nai Ayo ke coba chole nai Jedo pani dalal ro wan shogna rengya deni ro Jedo pani dalal ro laji na rengya deni ro Jedo pani dalal ro wan shogna rengya deni ro Jedo pani dalal ro laji na rengya deni ro Ani nokha engkamuni engui tongjang mani Usuk jatong mani Ani nokha engkamuni engui tongjang mani Usuk jatong mani Dini buba gerani mutu